Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। लोगोफोर जोंहा बाजैनि फिसालानि आइस बेटानि बार्थडेनि माने एसे साबस्क्राइब खालामनानै होदो आरो
बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै जाहाथे नोंथांमोननिया थाब थाब मोनो भिडिअ हगारब्ला। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमनो। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। लाभ इउ।